बयनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै नायलांदो। मैया थांनाय 22 फेब्रुआरि समबार खालि हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया आसाम विधानसभा बिसायख'थिनि सिगां थामथि खेब धेमाजि जिल्लानि सिला फोथाराव दावबायफैनानै मोनबा बिथांखिफोरखौ बेखेवनानै होयो। गाहाय मन्थ्रि मदिया आसामाव मोनबा गोनांथि बिथांखिफोरखौ बेखेवना होनायजों लोगोसे जानो गोनां विधानसभा बिसायख'थिनि खालारखौ फैगौ मार्च दाननि गिबि सप्तानि 4 खालाराव फोसावना होनाय जागोन होननाबो फोरमायो। मख'नो गोनांदि मोनबा गोनांथि बिथांखिनि थाखाय नरेन्द्र मदिया 3,000 कौटि रांनि बिथांखि बायदियै आसामनि मोनथाम थाव बिथांखिफोरखौबो बेखेवनानै होयो। दानिया फैदो नैथियाव। रायजो सभानि लांदां जानानै थानाय मोनसे मासिखौ मानगोनां बिस्वजित दैमारियानो फिन मोनफिनबाय। मख'जाथावदि थांनाय समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाजों थानाय समाव बिथाङानो रायजो सभानि एम.प बिबानाव दंमोन आरो जेब्ला बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ रिजाइन होदोंमोन बै समावनो रायजो सभानिफ्रायबो बिथाङा एम.प बिबानखौबो रिजाइन खालामदोंमोन। दा मानगोनां बिस्वजित दैमारियानो फिन बिजेपि राजखान्थि हान्जानिफ्राय रायजो सभानि एम.प खौ मोननो हाफिनबाय। मख'नो गोनांदि बर'फोरनि मादाव बिथाङानो बिजेपि राजखान्थि हान्जानिफ्राय गिबिसिन रायजो सभानि एम.प जानो हाबाय। लोगोसेनो मानगोनां बिस्वजित दैमारिया 4थि खेबनि थाखाय रायजो सभायाव बादायनाय गैयाजासे बिसायख'थि जानायनि थाखाय आसामनि गासै रायजो राजानिसिम गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों आरो भारतनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदि, नखर मन्थ्रि अमित शाह, बिजेपिनि आफादगिरि जे.पि. नाड्डा आरो लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल, आसामनि रांखान्थियारि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसामनि बिजेपिनि आफादगिरि मुश्री रन्जित दास बिथांमोनखौ रायजो सभायाव बिजेपिनिफ्राय एम.प महरै दैथाय हरफिननायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। दानिया फैबावदो थामथियाव। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव मैया 22 फेब्रुआरि समबार खालि मोनसे गोदानै केरियार सार्भे फर स्टुडेन्टस अफ बिटिआर आयदाफारिखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे एबसुनि नेहाथारि, लाइमोन मिरु इउपिपिएलनि नेहाथारि बारग' एम.सि.एल.ए. जिरन बसुमतारी, क'क्राझारनि बिअ आरो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमानि फोरोंगिरि, फरायसा आरो फरायसाफोरनि बिमा बिफाफोरा बाहागो लायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै मानगोनां बिथां प्रमद बर'आ बुङो दि सोलोंथाइखौ मोजाङै नोजोर होयोब्ला सुबुं दोहोन सोरजिनो हागोन आरो सुबुं दोहोन सोरजिनायानो जोंनि थांखि होनना बुंथियो। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों बिथां प्रमद बर'आ बुंबावो दि बिटिसिनि माखासे थालांनाय फरायसालिफोरखौ बिटिआर गोरोबथानि दफानि गेजेरजों नायबिजिरनानै थाबैनो सरकारि खालामनो नाजागोन आरो फैगौ आसाम विधानसभा बिसायख'थिनि सिगांनो सोरखारि खालामनाय जागोन होननाबो बुंथियो। ब्रैथियाव मिरु इउपिपिएलनि सिडब्लिउसि सोद्रोमा आरो एबसुनि बारग' दैदेनगिरि मनमहन बर'आ खुंजानो गोनां विधानसभा बिसायख'थिनि थाखाय 64 नं पानेरि बियाबनिफ्राय रायजो राजाफोरनि दाबि बायदियै इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै गसंनो हास्थायनायखौ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों आरो बिथाङा इउपिपिएल दोलोनिफ्राय टिकेट मोनगोनखौ मिजिंथिदों। बाथियाव मैया थांनाय 22 फेब्रुआरि समबार खालि मुम्बाइनि गंसे हटेलाव ल'कसभानि सासे एम.प.खौ गोदोनायाव दुरुं आलायनानै थानाय हालोदाव मोनदों। एम.प. बिथाङा गावखौनो जिउ फोजोबनानै लानायनि सन्देह खालामदों पुलिस बिफाना। गावखौनो जिउ फोजोबनानै लानाय बे सुबुंखौ दादरा नगर आरो हावेलीनि ल'कसभा बियाबनि एम.प. महन देलकर होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। नाथाय बिथाङा मानो गावखौ बेफोरबायदि जिउ फोजोबनानै लादों बेनि जेबो थि गुमुरखौ मोननो हानाय जायाखै। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला एम.प. महन देलकरा थांनाय रबिबारखालि हारसिङै मुम्बाइसिम फैदोंमोन। मख'नो गोनांदि महन देलकरा थांनाय इं 1986 मायथाइनिफ्राय 2019 सिम गासै 7 खेब एम.प. महरै देरहाबोदोंमोन आरो 2019 मायथाइयाव बिथाङा उदां बिजाथि महरै एम.प.बो देरहाबोदों।
दथियाव मैया थांनाय समबारखालि बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय नाग्रिजुलि साहा बागानाव दुलाराय आदिबासी फरायसा आफादनि मोनसे गेदेर सुबुं जथुमा मेल खुंनाय जायो। आदिबासी हारिनि सुबुंफोरखौ थाबैनो ट्राइबेल खालामनायनि दाबि, हानि पाट्टा होनाय आरो साहा बागाननि मावथिफोरखौ मुजुरि 350 राङै बारायनायजों लोगोसे गुबुन माखासे दाबि दैखांनानै बे गेदेर सुबुं जथुमा मेलखौ खुंनाय जादों। बे सुबुं जथुमायाव बाहागो लानानै आदिबासी फरायसा आफादनि मिरु आफादनि सोलोंथाइ नेहाथारि, बाक्सा जिल्ला आफादनि आफादगिरि बिथांमोना फैगौ विधानसभा बिसायख'थिनि सिगां सिगां आदिबासीफोरखौ ट्राइबेल खालामनांगौनि दाबि दैखाङो। बे दाबिखौ जुदि रायजो सोरखारा जाफुंसार होआ अब्ला विधानसभा बिसायख'थियाव बिनि फिननायखौ होनाय जागोन होननानै हुमखि होयो आदिबासी दैदेनगिरि बिथांमोना। स्निथियाव चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय बल्लामगुरि बाजाराव हरखाबै अर खामनायाव मोन 6 नखरनि न'-बां, मुवा बेसाद, बाइक आरो फिसिग्रा जिब जुनार खामग्लिनानै सेवहांगार जालाङो। बे मोन 6 नखरनि खमैबो 30 लाख रांनिबो बांसिन खहा जादों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। अर खामनाय जाथाय जानायनि उनाव बिजनीनि बिजेपि दोलोनि लाइमोन दैदेनगिरि अरुप कुमार नाथआ जाथाय जायगायाव सौहैनानै खौरां लाहैयो आरो बिथाङा अर खामनाय जाथायाव खहा जानाय नखरफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोरमायो। 8थियाव क'क्राझार सोहोरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि सेक्रेटारियेट लांगोनानिफ्राय जागायजेननाय बुहुमनि गिख्रंथाव बेराम टिबि बेरामनि हेंथायै हानजा सुरनाय हाबाफारिखौ थांनाय रबिबारखालि बेखेवना होयो बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला टिबि होबथा ससाइटिनिफ्राय डक्टर कौशिक दासजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लादों। मख'नो गोनांदि खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा फोरमायना होयोदि मिरु सोरखारनि बिथांखिजों टिबि बेरामनिफ्राय उदां खालामनो थाखायनो बे हाबाफारिखौ गोख्रों हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों होनना फोरमायो। 9थियाव मैया थांनाय 22 फेब्रुवारि समबारखालि मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानाय आइएसएल जोलुर बादायलायनायाव हायद्राबाद एफसिआ 2 गल सोनो हादों आरो बेनि हेंथायै गेलेनाय एटिके एफसिआबो 2 गल सोनो हानानै मोन्नैबो टीमा ड्र' जालायनो हादों आरो मैयानि हायद्राबाद टीमनि जानानै जोंनि बर'नि आगोमा फिसा हलिचरन नार्जारियाबो बाहागो लादों आरो दिनै जानो गोनां आइएसएल जोलुर बादायलायनाया मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव इस्ट बेंगल एफसिनि हेंथायै नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजों गेलेनायखौ नुनो मोनगोन। 10थियाव 2021 मायथाइनि भारतनि सावथुन मुलुगनि देरसिन बान्था दादा साहेब फाल्के बान्था देरहागिरिनि मुंखौ फोसावना होबाय। रुंसारि फावखुंगुर सुशांत सिंह राजपुतआनो बे बान्थानि थाखाय सायख'जाबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।